दिनैनि जा बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि ग्रेन्ड फाइनेलावहाय बिजिरगिरि महरै बाहागो लानो मानगोनां आदा नोंथांमोन लोगोसेनो हांख्रायजानाय आलासि नोंथांमोन आरो बादायगिरि नोंथांमोन आं एक्सुवेलि मेथाइ खननो होननानै फैयाखैमोन दिनै नायनो आरो खोनासंनो होनना फैदोंमोन नाथाय हरखाबै मेथाइ खननो खावलायबाय आङो गावनिनो दोंसे बे समावहाय मेथाइ खननो लादों दामगिरि बिथांमोनजोंबो जेबो बेबायदि रायज्लायस्लाबनो मोनासै जायखिजाया दिनैनि जा बड'लेण्ड आइडल सिजन 2 बेबायदि एफा गिदिर प्लेटफर्म होनायनि थाखाय खुंगिरि बिथांमोननिसिम खनसे गोबारै आखाइ खबनो थाखाय गासैखौबो खावलायबाय आरो बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै खुंदों बे हाबाफारिखौ स' दायो एसे खननोसै आङो देग्लाय बोसोराव बैसागुनि सिगां बानायदोंमोन दोंसे मेथाइ सनितपुर जिल्लायाव हादान लागोन गैयागै सानैजों संसार जागोन दामलाय देलाय खनसे एसे आखाइ खबफायोब्ला मोजां मोनगोन आङो बोथोरा बैसागु नङाब्लाबो एसे देलाय दामलाय आं भिडिअ लानि Aku